दतमा समष्टिनि जे पदयात्रा बे पदयात्रायाव दिनै जे मोनब्रै प्राइमारिखौल' लानानै जिबायदि सुबुं गौमा जादों माने जोबोद बाखनायथाव आरो जों बिदि प्राइमारि मोनथाम मोनब्रैयावनो जुदि बेखिनि सुबुं जायोब्ला माने दतमा समष्टिया 100% देरहाबाय होननानै जोङो डिक्लेयार खालामबाबो गोरोन्थि जानाय नङा। मानो होनोबा दिनै जोङो बेयाव जेसेबांनाखि पदयात्रायाव ओंखारदों दा 2000सो जागौमोन बे हानजा सुरनायाव जों बेखौ नुयोब्ला माने जों बुजिनो हायो जे बेखौ नायोबा जों बुजिनो हायो दतमा समष्टिया 100% देरहागोन आरो गुबुन गुबुन समष्टियावबो सारा बिटिआरआव जा 40टा समष्टि दङ दायो बे 40टा समष्टियाव जोङो नैबे सिटआ जेनगोन होननानै जोंनि इउपिपिएल दोलोनि बिजाथिखौ रावबो देखायनो हाया। मानो होनबा मोनफ्रोमबो समष्टियावनो जोबोद मोजां रायजो राजा आइ आफाया सानफ्रामबो लोब फैदों, सानफ्रामबो जयनिं बिपिएफनिफ्राय जयनिं आरो बिदिनो धीरेन गडनिफ्राय जयनिं एनडिएफबिनिफ्राय आरो दिनै सावरायग्रा बिथांनिफ्रायबो जयनिं आरो बिजेपिनिफ्राय जयनिं गोबां माने दोलोनिफ्राय जोंनि इउपिपिएल दोलोआव जेब्लायबो जयनिं जायो। बुंनो थाङोबा मोनसे समष्टियाव सानसेयावनो 300 400 500 जन जायो। अब्ला बेखौ नायोब्ला जोङो गोबां जोंनि माने बिटिआरआव बे जोंनि सारा बिटिआरआव इउपिपिएल दोलोखौ फेजेननो हानाय रावबो माने राजनीतिक हान्जा गैया होननानै जों बुंनो हायो। जोङो दा जों जेराव बे दतमा समष्टिनि सिङावनो मा गामि होनोमोन हाब्रुबारियाव जे डक्टर अनजालि दैमारि आब'आ फैदों बिपिएफनि जानानै बिपिएफनि मिटिं खालामदों। जों बिथांमोननि सेरजों फैनायाव जों नुनो मोनदों जे बिथांनि मेलाव गुबुन गुबुन हारि माहारिया बांसिन आरो बेयाव मोनब्रै मोनबा समष्टिनि मानसिफोर दङ। बेयाव दतमा समष्टिनिल' नङा बिथांमोनहा गुबुन गुबुन समष्टिनिफ्रायबो खनखांनानै लाबोदों। मानो होनबा ओरै श्रीरामपुर गसाइगाव साइडनिफ्रायबो फैदों। जों बिथांमोनखौ लोगो मोनदों, जोङो नुबोजोबदों, बयखौबो जोङो सिनायो, गोदोनिफ्रायनो नुलायनाय गोबां मानसियानो सिनायो। जों नुनायाव माने मोनब्रै समष्टिखौ लाबोनानैसो बिथांमोनहा थुबुर जादों। नाथाय जोंनि बे मोनथाम मोनब्रै प्राइमारियानो समान समान सुबुं गौमाया समान जादों। दा बेखौ नुयोबा जों बुंनो हायो जे बिपिएफ हान्जाया जेननाया खाथां आरो बिथांमोनहा बबे समष्टियाव देरहागोन जों दासिमबो माने आसि थुनानै बुंनो हायाखै। मानो होनबा जोंनि बिजाथिखौ जोङो दासिमबो 40टा समष्टियाव नैबे जेनसिगोन होननानै जोङो इउपिपिएल दोलोनि बिजाथिखौ जोङो देखायनो हाया। जेरावबो देरहासार आरो जों दायो माने जोङो देरहागोन 100% देरहानाया रोखाखा। बेखायनो आङो दिनै बुंनो नागिरदों जे जायगायाव हाब्रुबेलाव अनजालि दैमारि आब'आ फैदों बे अनजालि दैमारि आब'आ दिनै जोंनि गेजेराव बिमा माहारिनि गेजेराव बिथाङा बुङो जे सासे 28 बोसोर एक्सपिरियेन्स गोनां सासे जाथिखौ सिबिबोनाय आङो सासे आइजो होननानै बिथाङा बुङो। नाथाय आं बेयाव बुंनो नागिरदों बिथाङा जुदि सासे बर' बिमा मोनब्ला बिथाङा सासे आइजो माहारिनि खामानि मावग्रा मोनब्ला बिथांनि प्रेजेन्सआवनो थांनाय थारिखखौ आं बावबाय कसुगाव समष्टियाव मोनसे प्राइमारि कमल सिंह प्राइमारि होननायाव मोनसे मेल जादोंमोन। आब' अनजालि दैमारिनिनो मेल बे प्रेजेन्सआवनो बिथांनि प्रेजेन्सआव बिथांनि मिटिङावनो जे जोंनि आइजो माहारिखौ मोसौ बानायनानै फिदिंनानै हौवा माहारिया हालौदों, हिनजाव माहारिखौ जोंनि बिमा माहारिखौ हालौदों। अब्ला बै अनजालि दैमारिया माबोरै नायनानै थानो हाखो बेखौसो आं कुइसन खालामनो नागिरदों। आब' अनजालि दैमारिया बिपिएफआव हाबनाय लोगो लोगो बिमाया मोसौसो जाबाय नामा? जों बिमाखौ मोसौसो खालामनो ओंखारबाय नामा? बेखौसो आं आब'नाव सोंनो लुबैदों। बे जुदि जाथिखौ सिबिग्रा मोनबा 28 बोसोर एक्सपिरियेन्स दंमोनबा बोरो गावनि प्रेजेन्सआव मानो बिमाया दिनै मोसौ जानो गोनां जाखो? नाथाय आं बुंनो नागिरदों बिमा माहारिनिफ्राय देरसिन हारि गैया। मानो होनोबा बिमाया जादों सासे जोनोम होग्रा बिमा। गोरबोआव 9 मास 9 दिन गोरबोआव लानानै गथ'खौ जोनोम होयो, फिसानि इयुनखौ दायो। बिमाया मोलाय जोसि मोस्रोम जोसि फिसाखौ खाङो बिमाया। नाथाय दिनै बे बिमायानो दिनै
दुलाराय बर' फरायसा आफादखौ मोनफ्रोमबो मिथिङाव नाम सुयै सुयै रायदों बेखायनो आं दुखु मोनो जे आब'आ मानो बिदि सोलायखो सोलायबा बेबायदि सोलायथारनांगौ नामा थाखा फैसाजों बेबायदि सोलायनांगौ नामा बेखायनो आं दुखु मोनदों जे जोंना आब' अनजालि दैमारिया बेबायदि सोलायनो नाङामोन जे बर' फरायसा आफादा सोर जों बर' बिमानिनो फिसा जेब्लासिम बर' बिमाया थांनानै थागोन अब्लासिम दुलाराय बर' फरायसा आफादाबो जोबनाय नङा मानो होनोबा बर'नि फिसा दुलाराय बर' फरायसा मानि मा बिथाङा लेखा गोरों मानसि जों बिथांखौ बुंलायनो नाङा आबसु मानि मा अल बर' स्टुडेन्ट इउनियन मानि मा जों बर' बिमानिनो फिसा जोंनि फिसायानो स्टुडेन्ट इउनियन जायो फरायनाय लोगो लोगो स्टुडेन्ट इउनियन जायो बेखौ बिथाङा मिथिखागौ जोंनिफ्राय लेखा गोरोंसिन जों जानो हागौ लेखा रोङा जों मानियो जों रोङाबाबो जों जाथिखौ सिबिनो ओंखारदों दिनै जोङो इउपिपिएल दोलोआव थानानै जे जोङो जाथि बयबो हारि माहारिखौ लानानै जों दिनै अनलायनानै जानो होननानै जोङो थांखि लादों जे जोङो इउपिपिएल दोलोआ सरकाराव फैनाय लोगो लोगो जोंनि बिमा माहारिनि जे जोंहा संबिधानाव दङ 33% बेखौ जों मोननो थांगासिनो दङ बेखौ जोंना मानगोनां प्रमद बर' बिथां इउपिपिएल दोलोनि आफादगिरि बिथाङा होनो होननानै जोंनो प्रतिश्रुति होबाय आरो बिथाङा होगोनबो आरो जोंनि बिमा माहारिखौ बिथाङा सनमान खालामो बेखायनो जों मानगोनां प्रमद बर' बिथांखौ मान होयो बिथांखौ जों सनमान होयो जे सारा रायजो राजायानो दिनै सनमान होदों इउपिपिएल दोलोआव सानफ्रामबो बिमा माहारिया जगदान होदों आरो बिमा माहारिया बांसिन इउपिपिएल दोलोआव बिनि थाखायनो ओंखारदों जे मानगोनां प्रमद बर' बिथाङा बिमाखौ सिबियो आरो बिमा माहारिखौ सनमान